नार्जारि एडुकेशन चेनेल दा नैबे समाव नोंथांमोनखौ नार्जारि एडुकेशन चेनेलनि जानानै बरायबाय आंनि गासै भिउवार्सफोरखौ स' दिनैनि पार्टआ जोङो माने फिउचार कन्टिन्युअस टेन्स फिउचार पारफेक्ट टेन्सनि बागै सावरायनाय बा बेनि बाहायनायनि बागै बोरै बाहायनाय जायो बेनि सायाव गुवारै सावरायनाय दा बेखिनियानो समाप्त सफैबाय जोंहा फिउचार बा जि प्रेजेन्ट टेन्सनि इउज अफ टेन्सनि गासैबो माने होनो गोनां जाबा एग्जामाव फैथावना कुइसन दा कारेक्ट टेन्स खालामनायनि 5 मार्क 3 मार्क कुइसन फैथावना जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो दा थार्ड एक्टनि नोंथांमोना केरि खालामनो हागोन 100% गेरेन्टि आंनिफ्राय स' ना लोगोफोर स्टार्ट खालामसै भिडिअखौ दा फिउचार कन्टिन्युअस टेन्सनि जों मा फिउचार कन्टिन्युअस टेन्सनि बाहायनायनि बागै एबार सावरायसिगोन दा नाय फिउचार कन्टिन्युअस टेन्सनि बाहायनाय जों गिबियावनो पेटार्नखौ एसे सावरायग्रोनोसै ना NB1 आव सेन्टेन्सआव भार्बनि खामानिखौ इयुनाव एबा जाबाय थागोन एबा सोलिबाय थागोन दिन्थिनो थाखाय बेवहाय दिन्थिनो थाखाय फिउचार कन्टिन्युअस टेन्सखौ बाहायनाय जायो इयुनाव सोलिबाय थागोन जाबाय थागोन मावबाय थागोन लोंबाय थागोन जाबाय थागोन आं गाबोन साहा लोंबाय थागोन गाबोन सानाव थाबाय थागोनलै सानसे बेबायदि ओंथि फोरमायनो थाखाय जों माने फिउचार कन्टिन्युअस टेन्सखौ मा खालामनाय जायो बाहायनाय जायो लोगोफोर दा बेखिनियावनो आं मोनसे बिदिन्थि लाबोदों नाय दा नाम्बार 1 आव नाय हि विल बी डुइं द वार्क नङा होमबा बेयो खामानिखौ मावबाय थागोन आइ शेल बी प्लेइंग क्रिकेट आं क्रिकेटखौ गेलेबाय थागोन नङा होमबा बेबायदि ओंथि फोरमायनाया जोङो मा जायो फिउचार कन्टिन्युअस टेन्सनि बाहायनाय जायो स' गाइस दा बेयाव एनिथिं एल्स डु इउ हेभ देन कमप्लेन टु मी इनबक्स नङा होमबा जुदि माबाफोर थालांबायब्ला आंखौ इनबक्सआव नोंथांमोना कमेन्ट लिरहरनो हागोन स' थेंक्स गाइस बेखिनियाव दा नाम्बार 2 आव नायो जोङो मोननै खोन्दो थानाय सेन्टेन्सआव मोनसे खोन्दोनि टेन्सआ प्रेजेन्ट इनडेफिनिटनि फिउचार फर्मआव थायोब्ला गुबुन मोनसे खोन्दोनि टेन्सनि एक्सनखौ इयुनाव जाबाय थागोन एबा सोलिबाय थागोन दिन्थिनो थाखाय फिउचार कन्टिन्युअस टेन्सनि महर होनाय जायो मा बुंखो बेवहाय जोङो माने एसे गोसो जुदि मोनसेया प्रेजेन्ट इनडेफिनिटनि फिउचार फर्मआव थायोब्ला गुबुन मोनसेया मा जागोननो बेखौ जाबाय थागोन सोलिबाय थागोन फोरमायनो थाखाय जोङो फिउचार कन्टिन्युअस टेन्सनि महर होनाय जायो दा लोगोफोर बेयाव माने बारा मा होनो डाउट जानो नाङा बेयाव प्रेजेन्ट इनडेफिनिटनि फिउचार फर्मआव थायोब्ला होनना बुंदों गुबुन मोनसेखौ जों मानो फिउचार कन्टिन्युअस टेन्सआव बाहायनांगोन नाय एग्जाम्पलाव जों होदों नाय I shall be waiting for you if you be there नाय बेयाव खोमा जुदि नों बेयाव फैयो आं नोंखौ नेबाय थागोन जुदि नों बेयाव फैयो आं नोंखौ नेबाय थागोन बेबायदि फोरमायदों नङा होमबा बेबायदि फोरमायनायाव जोङो मोनसे प्रेजेन्टआव जाहैबाय नङा होमबा प्रेजेन्टआव जाहैबाय ओमफ्राय मोनसेया मा जागोन जोंहा फिउचाराव मोनसेया कन्टिन्युअसलि जाहैबाय इफ I get a bus I shall be going by bus जुदि आं गंसे बास मोनो नङा होमबा आं बासजों थांबाय थागोन बेबायदि फोरमायनायाव नङा होमबा 2 नाम्बारा ओमफ्राय नेक्स्टआव नाय when she come I shall be talking to her जेब्ला बियो सफैयो आं अब्ला बेजों रायज्लायबाय थागोन बेबायदि फोरमायनायाव जोंहा मोनसे प्रेजेन्ट आरो मोनसे मा जागोन फिउचार कन्टिन्युअस टेन्स जुदि नों जोंहानि न'आव फैयो सानैजों माबा माबि खोथा रायज्लायबाय थागोन मोजां गाज्रि दुखु दाहानि बेबायदि फोरमायनो थाखाय जों मा खालामो जोङो फिउचार कन्टिन्युअस आरो प्रेजेन्ट इनडेफिनिटनि महर होनाय जायो दा बेखिनियानो गाइस फिउचारनि जाखिनि कन्टिन्युअस टेन्सनि इउज अफ खालामनाय बेखिनियानो थ' माबाफोर डाउटथ' थालांबायबा कमेन्ट बक्सआव लिरहरनो हागोन दाना फिउचार पारफेक्ट टेन्सनि बाहायनायखौ जों एबार स्टार्ट खालामसै दा फिउचार पारफेक्ट टेन्सनि बाहायनायफोरा बोरै जायो नाय दा बेखौ जों नायनोसै फिउचार पारफेक्ट टेन्सनि बाहायनायखौ दा नाम्बार NB1 आव नाय NB सेन्टेन्सआव NB1 NB सेन्टेन्सआव भार्बनि खामानिया इयुनाव मोनसे समाव जाखांगोन एबा जोबखांगोन दिन्थिनो थाखाय जोङो फिउचार पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जाखांगोन जोबखांगोन फोरमायनो थाखाय जों मा होनो फिउचार पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो दा बेखिनियाव गोनो गोथो जानो नाङा जों सिगांनि बेसिक कनसेप्सनफोराव मोजाङै क्लियारै सावरायबाय बिसोरनि पेटार्न बा बिसोरनि बोरै बाहायनाय जायो स' गाइस दानाय जाखांगोन मावखांगोन दांखांगोन आं गाबोन नोंसानाव ओंखामखौ जाखांगोन उमुक टाइमाव बेबायदि फोरमायनाय नङा होमबा बेबायदि फोरमायनो थाखाय जों मा फोरमायगोन फिउचार पारफेक्ट टेन्सनि पेटार्नफोरखौ महरफोरखौ बाहायनाय जागोन दा एग्जाम्पल मोनसे होबाय नै नाम्बार 1 आव I shall have done my homework आं आंनि होमवर्कखौ न'नि खामानिखौ बा मावनो गोनांखौ मावखांगोन नङा होमबा दा he will be written his home assignment नङा होमबा बियो बिनि माबाखौ home assignmentखौ माने लिरखांगोन बेबायदि फोरमायदों नङा होमबा दा सेम home assignment आरो होमवर्क एसे सेमानो जायो एसे नङा होमबा थेवबो बे एसाइनमेन्टआ बेलेग एक्सट्रा एग्जामफोरनि थाखाय होमवर्कआ माने क्लासफोरनि थाखाय हरनाय बायदि बेबायदि जायो स' गाइस बेखिनिखौ क्लियार जाबाय होनना सानो आङो नाम्बार 1निखौ दा नेक्स्ट नाम्बारनिखौ नायदो जोंहा नाम्बार 2 आव मा होदों NB2 आव सेन्टेन्सआव by now by 4 PM by this time tomorrow by Sunday next आरो before सोदोबनि उनाव टेन्सनि महरा
प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव थायोब्ला बिनि सिगांनि बाथ्रा खोन्दोखौ फ्यूचार पारफेक्ट टेन्सनि महर होनाय जायो मा होनदों बिनि मोनसेया जुदि प्रेजेन्ट इनडेफिनिटआव थायोबा आरो बिनि सिगांनि खोन्दोखौ मा होनो फ्यूचार पारफेक्टआव होनाय जायो जा बेफोरबायदियाव मा होनो बिफोरनि सोदोबनि उनाव टेन्सनि महरा प्रेजेन्ट इनडेफिनिट जायोबा होनना बुंदों आरो बिनि सिगाङाव जोंनियाव टाइम अफ होदो नङा होमबा एडभार्स अफ बेखौ नायनो जों बाय नाउ बाय 4 PM बाय दिस टाइम टुमर' बाय सानडे नेक्स्ट बेबायदि थायोब्ला जों मानो जोङो बेयाव मोनसेया इनडेफिनिट आरो प्रेजेन्ट इनडेफिनिट आरो मोनसेया माने पारफेक्ट इउज खालामनाय जागोन स' गाइस बेखिनिखौबो जों मोजां नाय बेखिनिखौ स्क्रिनशट खालामना ला मोजाङैनो बेखिनिखौबो ओमफ्राय मोजाङै रोखा-रोखायै नाय दा नेक्स्टआव नाय कारेक्ट टेन्स हि एरिभ हियार बाय 6 PM नङा होमबा बायाव जोंहा दङ नै 6 बाय जियानो जा क्लकआ जोंहा जि टाइमानो जा बेबायदि होनाय थायोबा जों मानो जागोन मोनसेया जों बेबायदिबा फ्यूचार पारफेक्ट टेन्सआव लिरगोन आरो मोनसेया जुदि मोननै क्लज थायोबा बेयाव मोननै क्लज गैया बेखायनो मोनसे क्लज जुदि मोननै क्लज थायोबा मोनसेया जों माने प्रेजेन्ट इनडेफिनिटआव जागोन आरो गुबुन मोनसेया मा जागोन फ्यूचार पारफेक्टआव जागोन दा नाय बेयाव माने हि विल हेभ एरिभड हियार बाय 6 PM नङा होमबा बेयाव जोङो बेयाव एराइभखौ मा खालामनांगोन जोङो कारेक्ट टेन्स खालामनांगोन दा नेक्स्टआव नाय नम्बर 2 आव दा स्टुडेन्ट्स रिच देयार बिफोर a टीचार camps नङा होमबा काम्स होनना बुंदों दा टीचार विल हेभ जागोन नङा होमबा बेयाव जोङो फार्स्टआ मा जागोन मोनसेया जोंहा फ्यूचार पारफेक्ट आरो गुबुन मोनसेया नैया नैखोना मा जागोन जोंहा प्रेजेन्ट इनडेफिनिटआव जाबाय नैखोना माने फ्यूचार पारफेक्टआव जाबाय स' गाइस दा बुजि मोनदों सानो आं नोंथांमोनखौ दा बुजि मोनदोंना मोनाखै नोंथांमोना मोजाङै क्लियारै जुदि बुजि मोनदोंबा मोनसे लाइक मारिना हो दा थेंक्स बेखिनिखौ दा नेक्स्ट NB3 नाय NB3 नाय सेन्टेन्सआ इम्पारेटिभ सेन्टेन्स थोननाय हुकुम जायोब्ला बेनि गुबुन खोन्दोसे सेन्टेन्सखौ प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सनि महर होनाय जायो जुदि सेन्टेन्सआ जुदि थोननाय खालाम जायोबा होद बेखौ मावबाय थालै नोङो बा बेबायदि नङा होमबा सिरि थालै बेयो उन्दुगासिनो दङ नङा होमबा बेखौ थांनो होदोलै बे दावराव खालामगासिनो दङ बेबायदि फोरमायनायाव जों मानो हुकुम होनाय बायदि जायो नङा होमबा एसे थोननाय बायदि जायो स' बेखौ बायदियाव जों मानो मोनसे जोंहा इम्पारेटिभ बायदिबा जोंहा मानो प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सआव महराव लिरनाय जायो होनना बुंदों बेखिनिखौ नाय दा बेयाव मोनसे दं डन्ट साउट हि इज स्लिपिं नङा होमबा नैयाव डन्ट साउट हि इज स्लिपिं स्लिप जादों बेयाव नङा होमबा बेयावनो हि इज स्लिपिं ओमफ्राय लेट हिम ग हि डु नङा होमबा ए हार्ड वार्क लेट हिम ग बेयाव हिम जानांगौमोन आइ थानांगौ इउ होफ्लांदों स' सरि टाइपिं मिस्टेक लेट ग हिम नङा होमबा हि इज डुइं ए हार्ड वार्क बेखौ थांनो होदो बेयो मानोबा गोरा खामानिखौ मावगासिनो दङ होनना बुंदों नङा होमबा बेबायदि फोरमायनो जोङो मोनसेखौ प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्स जायो जुदि इम्पारेटिभ सेन्टेन्स बायदि जायोब्ला दा बेखिनियाव डाउट थानो नाङा क्लियार आरो मास्ट बि 4 नाम्बारनिया इम्परटेन्टथार बे एग्जामाव कुइसन दानथारो बेनिफ्राय 100% प्राय एग्जामाव बेनिफ्राय कुइसन फैनाय नङा स' नोंथांमोना डाउट जानो नाङा बेखिनिखौ क्लियार खालामना ला सेन्टेन्सखौ इट इज टाइम एबा इट्स टाइम बाथ्रानि लारिजों जागायनाय जायोब्ला बेनि गुबुन खोन्दोसे सेन्टेन्सखौ पास्ट इनडेफिनिटनि महर होनाय जायो नाय इट इज टाइम जायोबा बेखिनियावथ' फार्स्ट पार्टआव थाबाय बिनि सेकेन्ड पार्टआव इट इज होनाय जायोबा इट इज होनाय जायोबा नङा होमबा इट इज होनाय जायोबा टाइम ना बेबायदि होनाय जायोबा बिनि गुबुन पार्ट मोनसेखौ जों मा खालामबानो पास्ट इनडेफिनिटआव इउज खालामनाय जायो दाना एग्जाम्पलखौ नायबानो बुजि मोनगोन जों साफायै क्लियारलि इट इज टाइम नङा होमबा बेखिनिखौ जोङो होबाय नैखिनिखौ जों कारेक्ट टेन्स खालामनांगोन नैखिनिखौ बा बेखिनियाव नाय बेखिनिया मा जानांगोन हि रिटार्न होम नङा होमबा बिनि फार्स्ट माबाया जोंहा रिटार्न नङा होमबा होम दा नेक्स्ट नाय इट इज टाइम हि केम बेक हियार नङा होमबा हि केम बेक हियार बा बेयो जोङो बेखिनि कुइसन जोंहा नङा होमबा दा बेखिनि कुइसन बे फार्स्ट गोना बेखिनि कुइसन जुदि कारेक्ट टेन्स खालामनो फैयो इन एग्जामाव जुदि कारेक्ट कुइसन खालामनो फैयो नैखिना जोंहा इट इज टाइम हि केम बेक हियार बेखिना जोंहा मा जागोन नैखिना हि केम इट इज टाइम हि केम बेक हियार नङाबा बेबायदि जागोन जोंहा जुदि कारेक्ट टेन्स खालामबा बेनिफ्राय जों कुइसन दानथावना थार आरो बेनिफ्राय फ्राय कुइसन दानो एग्जामाव बेखिनिखौ नोंथांमोना क्लियारै खालामना लानाया गोनांथार दा नेक्स्ट दा जोब्बाय दा नेक्स्ट 5th नाम्बाराव नाय गाइस दा नेक्स्ट 5th नाम्बाराव नाय 5 NB नाय सेन्टेन्सखौ इट्स अफ एज वेल एज एभ्रि वान मेनि ए वान अफ आइदर अफ नाइदर अफ नान अफ बायदि सोदोबफोरजों जागायनाय जायोब्ला बै बाथ्रानि भार्बखौ नेम बायदि सिंगुलार नाम्बाराव बाहायनांगौ जुदि बेबायदि माने वार्डफोर थायोब्ला बेबायदिफोर बाहायनाय जायोब्ला नङा होमबा बेखिनिखौ बाहायनाय जायोब्ला बियो सिंगुलार फर्माव भार्बखौ नेम बायदि सिंगुलार नाम्बाराव बाहायनांगौ जायोनो जोङो दाना बोरै बाहायगोन बेनि बिदिन्थिफोरखौ बेयाव रोखायै होखानाय दंखायो
many a do the work just now नङा होमबा मा जागोन has होनांगोन जोङो many a has done the work just now नङा होमबा नै just now थाबा जोङो मा जायो बेखौथ' मिथिनांगोन नङा होमबा जोंहा माने प्रेजेन्ट मायाव जायो जोंहा पारफेक्टआव बाहायनाय जायो नङा होमबा बेबायदि बेखिनिखौ थागोन ओमफ्राय नेक्स्ट जोंहा कुइसनाव फैदो सरि गाइस बेखिनियाव थांबाय दा नेक्स्टआव नाय बेखिनिखौथ' बुजि मोनबाय होनना नों सानो जुदि बुजि मोनाखै कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन ओमफ्राय नाय neither of the boys be present in the meeting yesterday number neither of the boys was नङा होमबा इयाव was use बाहाय खालामबाय जोङो सिंगुलार फर्म नांगौलाय सिंगुलार was बाहायनाय जायो नङा होमबा सिंगुलाराव ओमफ्राय एम बाहायनाय जायो आइजों नङा होमबा मालाबा हेस बाहायनाय जायो नङा होमबा दा नाय वास बाहायबाय नङा होमबा दा बेखिनिखौ बुजि मोनदों नों सानो आरो नेक्स्टआव नाय each of them just complete the work नङा होमबा just complete the work होमबा जों मा थायो हेस बाहायनांगौ नाङा just होननाय लोगो लोगो जोङो पारफेक्टआव दङ होनना मिथियो मायाव प्रेजेन्ट पारफेक्टआव दं ओंखायनो ना each of them just has complete the work नङा होमबा बेबायदि जों बाहायनांगौ दा बेखिनिखौ जोङो क्लियार जाना थानांगोन बेखिनिखौबो जोंहा माने कुइसन दाननो फैथावथाव जानोबो हागौ खिन्थु मास्ट बि 4 नाम्बारनिया जोंहा कुइसन दानखाथारो दा 6 नाम्बारनिखौ नाय एनबि आथिखाल समखौ दिन्थियोब्ला गुबै बाथ्रा खोन्दो मेन क्लज आरो इफ सोदोबजों थाफानाय मोननैबो बाथ्रा खोन्दोआ प्रेजेन्ट इनडेफिनिटनि महर होनाय जायो माने आथिखाल समखौ दिन्थियोब्ला गुबै बाथ्रा खोन्दो मेन क्लज आरो इफ सोदोबजों थाफानाय मोननैबो बाथ्रा खोन्दोखौ माने प्रेजेन्ट इनडेफिनिटआव बाहायनाय जायो नाय दा बेयाव नाय नाम्बार 1 आव इफ वाटार फ्रीज इट टार्न एस थादो बेयाव टार्न्स टु आइस नङा होमबा if water freezes it turns to ice नङा होमबा बेबायदि थागोन बेनिफ्राय नेक्स्टआव जोंहा नै if you hit ice it smell नङा होमबा दा बेयाव मा होनगोन it smells जागोन नङा होमबा हिटनिया बियो हिटआनो थाहैबाय it smell दा बेयाव जेबो कनफिउस जानो गोनां गैया बेयाव मोननैबो जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिटआवनो थाहैगोन दा 6 नाम्बारनिखौ नाय गुबै बाथ्रा खोन्दो प्रिन्सिपल क्लजनि भार्बआ पास्ट फर्म थानानै एबा टेन्सनि महरा पास्ट इनडेफिनिटआव थायोब्ला लेङाइ बाथ्रा खोन्दोनि भार्बखौ पास्ट इनडेफिनिट टेन्सआव पास्ट पारफेक्ट टेन्सनि महर होनाय जायो नाय जुदि बेनि सिगांनि गुबै बाथ्राया जुदि मा होनना बुंदों पास्ट फर्माव थायोबा पास्ट इनडेफिनिटआव थायोबा बिनि लेङाइ गुबुन खोन्दोसेखौ जों मायाव बाहायनांगोन पास्ट इनडेफिनिट बा पास्ट पारफेक्टखौ बाहायनांगौ नाथाय लेङाइ बाथ्रा खोन्दोआव द नेक्स्ट द फलोइं डे मान्थ वेक इयार बायदि थायोब्ला साबअर्डिनेट क्लजनि भिभि माने प्रिन्सिपल भार्बनि सिगाङाव जों मा बाहायनांगोन उड बाहायनो गोनां जागोन माफोर थायोबा बेफोरबायदि सेन्टेन्स थायोबा जों मा बाहायनांगोन नैखौनो उडखौ बाहायनांगोन दानाय एग्जाम्पलखौ बोरै he said that he liked to coffee नङा होमबा दा सिगाङावनो जों बुंखादों मा बुंनांगोन perfect बा indefinite present past he said that he liked coffee नङा होमबा दा बेखिनियाव जाबाय the Ram said that he leave for Shillong next week नङा होमबा जोङो next week month year फोर थायोबा जों मा बाहायनांगोन would बाहायनांगोन खायनो Ram said that he would leave for Shillong next week नङा होमबा बेयाव leave जागोन would बाहायगोन आरो leave बाहायगोन नङा होमबा दा बेखिनिखौ बुजि मोनबाय आं सानो आरो बुजि मोनाखौ कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन द नेक्स्ट 7 नाम्बार नाय एनबि डिफिनिट आर्टिकेल दाखौ सिगाङाव फज'नानै जायखिजाया गुन दिन्थिनाय बाथ्रायाव साबजेक्ट महरै बाहायजायोब्ला बे भार्बनि फर्मखौ प्लुरेल फर्मआव बाहायनाय जायो मा होनदों बे भार्बनि फर्मखौ जों माने प्लुरेल फर्मआव जुदि गुन दिन्थियोब्ला नङा होमब्ला गुन दिन्थियोबा माने दाया सिगाङाव थानानै गुन दिन्थियोबा बेयाव माबा होनदों जोङो बेखौ प्लुरेल फर्मआव बाहायनांगौ बोरै बाहायनांगौ ना दा रिच बि नट अलवेज हैप्पी नङा होमबा दा बेयाव मा दा रिच आर जोङो बेथ' जोंहा सिंगुलार नालाय बेयाव जोङो इस जानांगोन नङा होमबा इस जानांगोन खिन्थु मा होनो दाया माने गुन दिन्थिदों नङा होमबा बेनिखायनो मा जागोन आर नै बे आर दा नेक्स्टआवबो बेनो नै दा पुर बि अलवेज सेड नङा होमबा दा पुर आर अलवेज सेड दा बेखिनिखौ बहायबाय बेखिनियाव स' नोंथांमोना बुजि मोनदों होनना सानो दा नेक्स्ट स्टेप नाय नाम्बार 8 नाय सेन्टेन्सनि गिबि खोन्दोआव दासोल' एबा एसे सिगाङाव
माबा खामानि जानाय ओंथि फोरमायब्ला बिनि गुबुन खोन्दोसेखौ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि महर होनाय जायो। मा होनो बिनि खामानिया दासोल' जायोब्ला बिनि गुबुन खोन्दोसेखौ मा होनो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि महर होनाय जायो। आरो गिबि सेन्टेन्सआव मुखुब जानाय ओंथि फोरमायब्ला गुबुन खोन्दोसेखौ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव महर होनाय जायो। आरो मा होनदों मुखुब जानाय फोरमायब्ला नङा होमबा मुखुब जानाय ओंथि फोरमायब्ला गुबुन खोन्दोसेखौ प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि महर होनाय जायो। I have cut my finger, it will bleeding now। होमबाना बेयाव मा होखो नै काट बे काटआव थाबाय is bleeding मा isनि जायगायाव जों bleeding दा बेखिनिखौ बुजि मोनगोन आं सानो। दा नेक्स्ट जोंहा नाय दै मोनसे दंबावो she is busy नङा होमबा she write a letter दा बेयाव माने she is busy she is writing letter नङा होमबा बेयावबो बिदि फर्म जागोन। स' नोंथांमोना बुजि मोनगोन बेखिनिखौबो। दा नेक्स्ट नाम्बार 9 खौ नायदो। नाम्बार 9 आव नाय टु प्रभिजननि उनाव जायखिजाया भार्ब बाहायनाय जायोब्ला बै भार्बखौ जेब्ला प्रेजेन्ट फर्मआव लिरनांगौ नाथाय टु प्रभिजननि सोलाय गुबुन प्रभिजन थायोब्ला गुबुन प्रभिजननि उनाव मेन भार्बजों आइएनजि दाजाबनांगोन। टु प्रभिजन थायोब्ला मा होनना बुंदों जोङो टु प्रभिजन बा जायखिजाया भार्ब जायोब्ला भार्बखौ जेब्लाबो प्रेजेन्ट फर्मआव लिरनांगौ नाथाय टुनि सोलाय गुबुन थायोबा जोङो मानो आइएनजि होनांगौ होनदों आइएनजि प्लास खालामफालानांगौ होनना बुंदों खालामनांगौ नाय बेनि बिदिन्थिफोरखौ He will go to discuss the matter नङा होमबा discuss बे discussion थाहैबाय नङा होमबा बे प्रेजेन्ट फर्मआव लिरनो रोंदों नालाय discuss the matter। ओमफ्राय नेक्स्ट नाय the boy came for the learn English नङा होमबा the boy came for learning English नङा होमबा बेबायदि थाहैगोन बेयाव टु जायोब्ला जोङो मा होनदों बेवहाय मा जागोन प्रेजेन्ट फर्मआव थाहैगोन। जुदि टुनि सोलाय बेलेग थायोबा जोङो मा जागोन बेयाव आइएनजि बाहायनांगोन। दा बेखिनिखौ क्लियार जागोन आं सानबाय। दा बेयाव जेबो डाउट जानो गोनां गैया। 10 नाम्बाराव नाय साबअर्डिनेट क्लजनि सेन्टेन्सआ इउनिभार्सेल ट्रुथ एबा हेबिचुएल एक्सननि ओंथि फोरमायबा प्रिन्सिपाल क्लजनि मेन भार्बआ जेब्लाबो पास्ट अब्लिक प्रेजेन्ट फर्मनि महर होनांगौ। नाय बुंदों प्रिन्सिपाल क्लजनि अराय सैथोफोर दिन्थियोबा बा जाबाय थानाय हुदा दिन्थियोबा बे प्रिन्सिपाल क्लजनि मेन भार्बआ जेब्लाबो पास्ट एबा प्रेजेन्टनि महर होनांगौनो जानांगौ होनना बुंदों होनांगौ जों महर खालामनांगौ। साबअर्डिनेट खेबसेबाव रिपिट खालामनि साबअर्डिनेट क्लजनि सेन्टेन्सआ इउनिभार्सेल ट्रुथ एबा हेबिचुएल एक्सन ओंथि फोरमायब्ला प्रिन्सिपाल क्लजनि मेन भार्बआ जेब्लाबो पास्ट एबा प्रेजेन्ट फर्म जानांगौ होनना बुंदों। नाय बोरै दा मोनसे एग्जाम्पल लादो जों नै दा टिचार सेड दैट द सान राइज इन द ईस्ट नङा होमबा माबाजों दा टिचार सेड दैट द सान राइजेस इन द ईस्ट नङा होमबा बेखिनिया प्रेजेन्ट फर्म जाबाय। स' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानो जुदि माबाफोर थालांबायबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन। आरो आं सानो बेखिनियाव नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजाङै क्लियार नायदोंबा थारैनो माने नोंथांमोना कारेक्ट टेन्स बानायनायाव ओइचएसआनो जा डिग्री ओइचएसआनो जा मेट्रिकआनो जा थारैनो नोंथांमोना हागोन निस्सय 100% गेरेन्टि। स' थेंक्स गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय।